इखौलाय मानो जोना लानो मेगन गैयो जोना लागोन दा नोंसो जोना लागोन आंना नै मैया खारै जिरबाय जि गोसा गोसा सान्दुङाव जिरबाय ओमफ्राय दिनैनो अखा हाबाय आरोना ओरैबायदि गाज्रि अखा लोगोफोरनो हरसेथ' हर हादो सोरांलायजासै ओमफ्राय दाबो नै 9ता 9:30 जालायलांबाय आरो टाइमा होमबाबो माने दाबो गाराखै आरोना ओमफ्राय खारै गोबाब माखाया गैला आरोना खारजोब्बाय मैया जि गोसा सान्दुंमोन इयावनो आङो जिरना लादोंमोन आरो ओमफ्राय इयावनो इबायदि अबस्था जाबाय आरो ओमफ्राय फारसेजोंबो मा अबस्था जाना दं नोंथांमोननो देखायलांनि आरोना नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय र' देखायगासिनो आं न' उनजोंबो मा जानानै दङ मा नागिरबाय दं इयाव मा नांगौ ओइ नै गोजौआव प्लाकारखौलाय मानो नांगौ मा खेबख'नो खानाय फुनो ना माबा एरख'नो गोदाव सोराव नों खोथा लानानै बना आंहा सिजोब्बाय ना मा जानांगौ दालाय खोथालाय नै इनि खोथा लानानै आंनि बनासो सिजोब्बाय लोगोफोर आङो सानथाम सानब्रै जाबायमोन आरो सानब्रै जाबायमोन आं इखौ बनखौ सान्दुङाव ओरै माने सान्दुं दुंबाथाय ओरै बोख्लाय दोनो आरोना हायाव ओमफ्रायो हरबाथाय थिखोयो ओमफ्राय मैया थिखो खानो नागिरबाय बोराया होनबाय अखायानोबा गैया सान्दुं गोजा होनबाय ओमफ्राय ओइनै बे फारसेखै इयो थिखोमाथ्राखै आरोना बिसोरनि लाइननिखौ इयो थिखोनो लादोंमोन नै फिसिजोबना दोनबाय आरो इदि खोलैना दोनोमोन आङो ओमफ्राय गावहानो थिखोजोब्बाय होनायखाय आं इसा नायदियासै खोमसि खोमलावनो ओमफ्राय नै आं इखिनिखौ थिखोजोबना दोननायाल' थाबाय ओमफ्राय बनखौ इसानिखौ थिखोदियासै आरो इयो एसे गाज्रि ओमफ्राय नै कम्बलाबो रानबावाखैसो दाबो जिं जिङाव दंबावोसो आरो ओमफ्राय दा इखिनिया सिबाय आरोना गैला मैया थिखोखानायबा बिराद मोजां जाबायमोन नै दा अखायानो सारफ'जोबखादों जि आराम रेजें रानबायमोन आरो एकदमबारे दाबो हागालानो फ्रि हागासिनो ओमफ्राय एकदमबारे मैया दिरुं बोनाया जिबायदि उदैया साबायलै लोगोफोर सिङा उदैया जि साबाय ओमफ्राय नै सिङा साबाय ओरैबायदि सादों माने सानानै बोरैबा मोनजोब्बाय आरोना मैयाथ' आं गंनो बाखै जेबो बावाखै बोरायासो ओंखाम ओंख्रि संजोबदों आंबोथ' जाफैखादियासै फिसाजोआबो उन्दुनानै थाबाय आंबो उन्दुनानै थाबाय मेंनानै दसेनो बिसिनायाव गोलैबानो उन्दुलांखादों आरो ओमफ्राय दा नै उदैया जि सादों ओरै बुरा गोराथार बोनाय जाबायना आङो भिडिअ हगारखादों आरोना माबायदि जोर होनानै बोदों एकदमबारे उदैयानो साजोबखानानै ओमफ्राय दा सिंथिं गासिबो सालांजोबखाबाय आरो ओमफ्राय दा जि जिरायबाबो सायो ओरैबो साइद जाखिजोब्बाय आरो मा जाबावगोनथाय सानाया नायाखै भिडिअ खालामदो आरो खालामनानै थोरसि सुबावखैसो आङो ओमफ्राय दा सिं सानाया मा जागोन आंना फुरा ओरै साजोब्बाय ओमफ्राय बनखौ बे फारसेखौ मानो थिखोआखिसै गोदाव सोरावनो थिखोखा होननानै होनखाबाय ओमफ्राय बेखिनिखौ फिसिमारथारबाय आरो एफा मोजां ओंखायनो आङो सोखाना दोननो होनबाय मोनथिनो दियासै नै बिनि राव लानानै जादो जागोन साला गावा मैया थिगसे गेलेना फैना मा गेलेनायजों मा लोगो लोब्बा मेंसोनानै आं हरावथ' थिखोनो नागिरखादोंमोन नोंहासो थिखोनो होआखै नों खोथा लानानै जिखौलाय नों न'आव दं नालाय थिखोनांगोन जियाबोथ'लाय मा आंलाय बहा न'आव दं आंलाय माबायावसो दं दा फिल्डआवसो दंहैयोमोन दा कम्बलल'सो दा कम्बल गांसे कम्बल थिखोनायालाय मा गिदिर खोथा इलाय नों जोमा नामा गांसेल'मोन मानो जि माखा फिसा फिसा आं माथो थिखोजोबना गालांदो बे नोंनि लंपेन्ट फिसाजोनि गस्ला माथो आंसो थिखोबोफिनदो हराव माखाय कम्बल गांसेल'सो थिखोदो नों जेबो थिखोआखै कम्बलनि अनगा जेबो थिखोनो हायाखै नोङो बेखौल' थिखोदो आरो ओमफ्राय बेखौनो नुबायबा ओइलाय होमबालाय माखो दोनलाय फेनबो फेनला होजोबदो ओमफ्राय बिराद गिदिर खामानि मावनाय बायदि मोनबाय नामा नोङो हौवा हिनजाव सहाय होलायनाय गैयाबा मा जानांगौ जाखो नों खामानिखौ मावाखै दाखालि नैयाव गयखौ एथ' गिदिर बाननानै हायानो नोंखौ हौवाफ्रा माबायदि बानो बेखौसो दिखांना होनायदो दा खनसे गावनि खामानिखौबो आं मावनांगौ जि फेरलेबसेखौनो गाव जोमनो गोनांखौनो नों थिखोनो हाया सुना दोनदो आङो फारसे थांनानै गोबाव जादो हौवा खामानिया मा हौवा मानसि हिनजाव मानसि जेबो सिन गैया मिथिबाय मावबानो खामानि जायो जेबो सिन गैया हौवा मानसिनि बियो हौवा मानसिनि खामानि खोथा होननाय नों थोरसि सुनो मोनदों थोरसि सुनो मोनदों नोङो जि खान्था खराइ सुजोबनो नुवाखै मालायफोरा माबायदि सुयो बिदि सुनो मोन्दों नोङो कम्बल गांसे थिखोनायाव एथ' कमप्लेन आरो मालाया सिला लामा ओरै फायदां नै लेबुर मैयाल' बोरैबा थिखोफ्लांदो मालाबाबो हर जाबाबो सि गुलाय लांगोन होनबाबो थिखोआ दासो एसे बुंजा लाहांदो
खामानियालाय मा हौवा मानसि हिनजाव मानसि जेबो सिन गैया सोरबा सासे सोलाबाबा मावस'ना होनांगौ होमबासो मा नोंनालाय हिनजाव मानसि खामानिबा हिनजाव मानसि आइथिं मालायखौ सिंथिं साजोब्बाय आरो दा थुथिखौ सुनसै आं सोलानै बिसिना आथिङानो बायबाय थायो नै इखौबोथ' सिफायबाय नै लरग' लथ' जाजोब्बाय इफोरबो सेस इफोरखो नै आयौ नै गोलैहां जाबाय थाबाय जोंना फिसाजोआनो गाखोना बारबावबाय थायो बिसिनायावनो होमबाबो इनि इखो इदि ओरै खादो ओमफ्राय इखो इयाव ग्रोबनो नैबे खुन्थियाखो ओरै माबा होदो होमबानो जाबाय ओमफ्राय नों इयाव जेबो खायालासिनो आथानिफ्राय होयो ओमफ्राय स्लद गलांबाय थायो आख' इखौलाय मानो जोना लानो मेगन गैयियासो जोना लागोन दा नोंसो जोना लागोन मेगन गोनाङानो जोना लागोन इया दङ दा आंनि जोनाय जेबो बाजा नाङाना नोङो ओमफ्राय एसे दिरुंखौ मोजां खाखानांगोन मोनसेसो इयाव ओरै होदो ओरै होनबानो जाबाय गोजौआ जाबाय आरो गोजौसो जाबावनांगौ होमबासो दे खादो दे होमबाबो ओमफ्राय इखौलाय मानोथो फोजौबोखो दे जागोन दे बयावनो खादो दे जेबो नङा इयो बोखारनासो दोनथ'खायो नालाय जोंहा एकदम बिसिनायानो बायबाय थायो आं संना होलायनांगौ आरो आहा सिंथिं साजोबखादों फिस्लाया मानो फिस्लायलाबायनांगौ जाखो ओमफ्राय नै मा जागोन हैलां मैलां जाजोब्बाय सिङाव मोनसे सायाव मोनसे खानांगोन होमबासो जागोन नङाबा थाया ओमफ्राय बे टिपखौ मालाबा नागिरलायदो आरो नागिरखागोन नायबाथा दैलाङावनो ओइ सिङावबो खाबावथारनांगोन ओमफ्राय ओनैखौ मा जागोन दे इयो थरल' बारग'बा ओमफ्राय इयावबो नै लहासो नै इदिसो खाना दोनदो नै तारसो खाना दोनदो जारलाखा बिसिनाखौ माला बायनानै लाबोनो हागोन खोथिया थिलि हेवबाय नै लोगोफोर अखा हाबाय आरोना मालायफोरा फोनानै जौबायानो जोंहा आरो नै दासो हालेवबाय आरोना एसे गोथौआव गायनो मालायफोरा हेवबायानो ओमफ्राय जोंहा दासो ओमफ्राय नै इयाव बावा फोबाय आरोना बिनिफ्राय बै औवा गुदिसिमा माने बावा फोजोब्बाय आरोना लोगोफोर देग्लाय बारा गायनो मोननाय नंला ओमफ्राय दा बेखौबो खोथिया फोनो हेवदो बावासो सारना होगोन ना माथाय ओमफ्राय दा ओइ लामासिम आरोना दब्लायनै थाबाय आरोना बिगासेखौ बावा फोबाय ओमफ्राय दा इखिनिया बिगासे दंबाय आरो नै इनिफ्रायनो ओमफ्राय नै बावायाबो एसे जौबाय आरोना मोसौ हाबबायानो जौबायानो आरोना इबो एसे ओमफ्राय ओइयालागै लामायालागै ओइ दंफां फिसा नुहरदोंना नै ओइ दंफां फिसाया इसेबां दं आरो इयाव बिगानै नालाय ओमफ्राय दा फाइनालि हेवगासिनो आरो ओमफ्राय इयालागै गायग्रायानो गैला लोगोफोर ओंखायनो बावा फोबाय खोमा इखिनि ससेखौ एकदमबारे हाजिराबो नागिरना मोना जेबो हाजिरा मोनखाया आरो ओंख्रिया दाबो मोनला 8टा जालायलांबाय ओंख्रि संग्राया मोजां नुगोना नङा नै दाबो ओंख्रि मोनहोनो हाला आरो इयो ओंख्रि संग्राया दाउ ओंख्रि दै बोखारलाय नायनि मानो बोखारनांगौ मा ओंख्रि नायनि आंलाय मानो बोखारनांगौ गोदौदोंना गोदौआखै दाबो गोदौबावाखैसो नै माला मोनजाबावगोन मिथिला ओमफ्राय नै इदि सावनानै जाबाय थाबा सानफ्रामबो अयभास जायो आख' ओमफ्राय नोंहा जोंहा लुबैनानै सावबाय नामा ओंखाम एसेबाबो खुवाबोथ' माबायदि खुहाबोब्रा ओमफ्राय ओंख्रियाव होना जाबा कट गैया सावना जाबा एसेबां मोजां जायोना खर' गांखं आथिं बरिया सावनानै जाबाय आरोना ओमफ्राय इहा नै दुस्थ' जागासिनोसै ओमफ्राय 8टा जालायलांबाय दाबो मोनजाला माला मोनजाबावगोनथाय नासोना ओमफ्राय नैखिजा एन्जर गुदुं दंमोन गैला खोमाहाय गैलाथ' आरो जिखा एन्जरा जेरैबो लामा नांबाय थायो ओमफ्राय नैयावथ' एन्जरानो हाबना थायोमोन खोमा आयौ मा दं नायलाय गुदुं खालामजोबदो नै नै मा दंथाय नुगोना नुवाथाय गुदुङाव नै इखौ इदि सिफाय गुलायबाय आरो मामि बारा दांखालाबायना हैनो माख्राया नों मा होनोमोनलाय माख्रि इखौ माख्रिसो होनो आरो इनो माख्रि जानो माबानि मुलिया मानि मुलि बोनलाय इयो दाउ रोसिनि एकदम बिराद बोसोर जाबाय खोमा गोदै खिफिथरा उन्दैयावनो इखो दोननायमोन खोमा आखाइ बुंबाथाय फोननांगौ ना दाउ मेजेम आखाइया थिफुबाथाय ना आखाइ थिफुबा
बेसेयाव थाबा माबायावनो आंहा लेखा फरायखांबाय नों गोसोआव दं आरो लेखा फरायखांबाय मा नों क्लास 3 2 आव थाबा नोंदि गोसोआव थालायो माथ' खम बोरायबाय नोङो बोरायाखै माबा गथ' उन्दै बायदि दं आरामाव जानायखौसो खिनिया जि मोजां दङ बिराद आरामाव मोनजाखायो मालाय ओमफ्रायो इयो दाबो जेबो जाया दे बुस्थुआ र' दाबो जेबो जाया आइदि मानो गाथाबबाय थादोंलै फरिखा जासिगोन फरिखायाव हागोन ना हाया हागोन मा बुस्थु लानो होदोंमोन आंलाय हानाय नङा सानदों गोसोआव दंजोबो ओमफ्रायो मानसि देखायबाथाय हायि बायदि देखायबाय थायो ओंखायनो लोगोआव थाफानाङा दहयलाय माथो सेगुरसो मारसे मखस्थ' लानो हाया होननायलाय हाजोबदो दा जिसिम मालायनि दे आथिङाबो जाबावलासो नै मोजां होथारनांगोन बिराद ओंखाम उखैबाय 8था जालायलांबाय माला मोनजाबावनो नोंहा दिनै उखैयाखै नोंहा दिनै उखैयाखै खोमा ओमफ्राय मोनबा जानोसै ओमफ्राय दाउखौ माबायदि होनदोंमोनलाय इयो एकदमबारे खेंख्राख्रासो दानना दोनो माबायदि खेंख्राख्रा जानाय बिदि जादों दाउ खेंख्रा जानायखौ मिथिलायो बेदरबाल' जायो साला गोथाव नङाबा जाया सानफ्रामबो मा ओंख्रि होनना सोंबाय जोङो गोथाव नांगौ ओंखाम गैया मोनलाय दं दा बेलाय माथो ओंख्रिया बाबुनायखा आङो गाबोन स्कुलाव थांबाय थालांनांगौ दंबोखायो आङो एसे दोनखाबावदो गाबोन जानो हानाया जाय फ्रिफिनो मा मोजां मोनो ओंखाम नांगौ आलाय बेहा एसे जानो हाबाय आंहा जाथारा आंहाबो अयभास खालामनांसिगोन तिल जालायदों